बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि सासे नेशनेल लेभेलनि फुटबल गेलेगिरिया रुंसारि जाबाय। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय हालमारिनि थागिबि नेशनेल लेभेलनि फुटबल गेलेगिरि साबिना मिन्सा डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथाहांबोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला साबिना मिन्सा थांनाय 6 मार्च खालारखालि मराननि जातीय बिद्यालय खाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानानै डिब्रुगड़नि AMCHआव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय मैया देहा फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै आसामनि गेलेमु मन्थ्रि बिमल बराया दुखुथिया नखराव थांनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायो। क'क्राझार जिल्लायाव हा दखल खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार सहरजों नांजाबनाय पाथरघाटाव थानाय सरकारि हाखौ खाबु लानानै फालांगिरि चन्दन पालआ आयेन बेरेखायै दखल खालामनो नाजादों। बुंथिनो गोनांदि सिगाङाव बे हायाव आर्मि केम्प महरै थाबोनानै नागारनायनि 3 दानसोनि उनावनो चन्दन पाल मुंनि सासे फालांगिरिया फालांगियारि फसंथाननि थाखाय 5 बिगा सरकारि हाखौ दखल खालामनो नाजादों। फालांगिरि चन्दन पालआ बे सरकारि हाखौ जेबो आयेन गोनां फोरमान बिलाइ गैयालासे दखल खालामनो नाजायो। दै फुंखा बिफाननि बे 5 बिगा हायाव चन्दन पालआ MS जगदीश्वर मुंनि फालांगियारि फसंथाननि साइनबोर्ड गायसनना दोननायखौ नुनो मोन्दों। बे सरकारि हाखौ दखल खालामनो नाजानाय साबा बिदा फंबायफोरनि मुं फारियै विजय कुमार पाल, अजित कुमार पाल, रन्जन कुमार पाल, चन्दन कुमार पाल आरो सजन कुमार पाल। बे जाथायनि सायाव क'क्राझार सहरनि सांग्रां नोगोरारिफोरा कमप्लेन फाइल खालामो आरो आयेन बेरेखायै हा दखल खालामनो नाजाग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखाङो। रासिया इउक्रेननि दावहाथिलिनिफ्राय मोनसे बिखा खामथावना जाथाया सोराङाव फैदों। इउक्रेननि सायाव रासियानि गाग्लोबनाया सानफा एफा गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोन्दों। रासियाया इउक्रेननि मरिय'पलआव थानाय गथ' जोनोम होग्रा देहा फाहामसालियाव गिलु-बालु बमाजों गाग्लोबनायाव गथ' जोनोम होनो गोनां बिमा आरो जोनोम जायि गथ'नि जिउ गोमायो। रासियाया बमाजों गाग्लोबनायाव गथ' जोनोम होनो गोनां बिमाया गोब्राब जोखोम जायो। गोरबोआव थानाय आइजोआ जोखोम जानायाव आइजोखौ बे देहा फाहामसालिनिफ्राय गुबुन मोनसे देहा फाहामसालियाव लांनाय जायो। डाक्टारा बिमा आरो जोनोम जानो गोनां गथ' सानैखौबो फोथांना लाखिनो गोब्राब नाजासेयावबो बासायनो हायाखैसै। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोलनि 1 नं पाहारपुराव मोनसे गिख्रंथाव जाथाय। भारत-भुटान सीमा ओनसोलनि 1 नं पाहारपुराव मैया सानजौफुनि 12 रिंगासो समाव भारतीय रौनिया 222 रेजिमेन्ट आर्टिलारिनि दैदेननायाव पान्जाब रेजिमेन्टआ सुकानजुलि फायारिं रेन्जनिफ्राय फोरोंथाय होबाय थानाय समावनो फायारिं गुलि गावनाया अजित रामसियारिनि थाग्रा न'नि उखुमनि थिंखौ सोरखिनानै इन्जुरखौ गब्लं होनानै खामसालियाव गोग्लैफैयो। बे बमाया अजित रामसियारिनि थाग्रा न'आव गोग्लैहैनाय समाव अजित रामसियारिनि बिसिया गावनि उन्दै फिसाजोजों बिसनायाव उन्दुनानै दंमोन। खाफाल मोजांदि बे बमा गोग्लैनायाव नखरनि रावबो जेबो जायाखैसै। बे जाथायनि उनाव ओनसोलाव गिखांनाय सोमजियो। मानोना थांनाय दान मोनसे सिगाङावबो बे बमाया पाहारपुर गामिनि गंसे नखराव गोग्लैनानै थेर-बेथेर खालामखांबाय। बे जाथायनि उनाव रायजो राजाफोरा गिखांनानै पाहारपुर फायारिं रेन्जखौ थाबैनो बोखारनांगौ होनना तामुलपुर जिल्ला खुंथायनि खाथियाव दाबि दैखाङो। आसाम हायेन ट्राइबेल आफाद PTCAनि खौरांगिरि मेल। आसाम हायेन ट्राइबेल आफादा बर'मायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों आलादा रायजोनि दाबि दैखाङो। बर'नि मोनथाम गोरोबथायाव गोजोननाय गैया। आसाम हायेन ट्राइबेल आफादा PTCA खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि बर' हारिखौ लाफानानै ओनसोलनि गासिबो जनजातिफोरा BTR गोरोबथानि सायाव गोजोननाय गैया। बर' हारिखौ लाफानानै ओनसोलनि गासिबो जनजातिफोरा BTR गोरोबथानि सायाव गोजोननाय गैया आरो बुंनो थाङोब्ला बियो थगायथारनाय एग्रिमेन्टसो होनना BTCनि जा मोनखानाय बेखौ दानख'नाय, बिनि दालायफोरखौ पावार पार्सनफोरखौ बोखारनायसो मोनसे पलिसिमोन। प्रमद बर'नि दैदेननायाव BTR गोरोबथानि गेजेरजों बर'फोरखौ थगायबाय। BTR गोरोबथानि 9.3 दफा बादियै NDPनि केसफोरखौ गासिबो विथड्र खालामनायनि बाथ्राखौनो लिराखै। जायफोरनिया मार्डारनि गोजौ बिफोरखौ स्टेट एक्सिस्टिं पलिसिजोंसो बिसार खालामना नायनाय जागोनसो लिरनाय दं होनना। PTCA थामथि गोरोबथा जानायनि उनाव फिन ब्रैथि खोलोबनि सोमावसारनो थांगासिनो। आलादा उदयसल रायजोनि थाखाय सोमावसारफिननो जानजि खाफ्रादों PTCA। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय BTR गोरोबथानि उनाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय चेप्टारा जोबनायनि उनाव उदयसल रायजो दाबिनायखौ होखांफिननो गोनां जादों होनना। बे उदयसलजों थांब्ला गासिबो जाति भाषा धर्मनि मानसिखौ लानानै जों आलादा रायजोखौ मोनो। बे हिमन्त बिश्व शर्माया जोंखौ होबथानो हाया होनना। उदयसलनि सीमाखौ 50-50 बियालासे 30-70 बिगोन होनना PTCA बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।